saunni biguma Komal Toimari bitanga जोंनि गेजेराव दंफायो बिथांखौ बे समाव गसंनानै गावनि सिनायथिखौ नायगुरै खावलायबाय बिथाङा जोबोद हर सान खस्थ' खालामनानै जोंनो साउन्डनि बेबस्था खालामनानै होदों साबायखर थाबाय आरो गावजों थाबाय जोंहा सिनायथि होनाय फोरबोआ बेखिनियावनो एसेनोसै बे समाव आङो महरगिरि बिथांखौ गावनि मेथाइनि देंखो रोजाबनायखौ आवगायलांनो थाखाय गुरै खावलायबाय थेंक इउ आंखौ एक्सिडेन्ट जादों मिथिखागौ माने डक्टरा आंखौ मेथाइ खननो थाखाय बादा होदोंमोन खिन्थु जौ गोरान बा खिसिनांगौ दं आंहा बाजैनाव बेनि थाखायसो आं गान खननो फैदों फैसा नांगौ आंनो बे आरो मेथाइ खनाबा फैसाखौ बयबो मोनलायखाया आङो
जौगोरानखौ मोननाय जायासैलै सनितपुरनिखौ आगर माने डिस्टार्ब आगरखौसो नांगौ आगर माने उदालगुरिनिखौथ' दोनखाया ओरैबाबो दै ब्लकआव जाखायो सेंग्राफोर थिगै दंना दे थिगानो उनना उननिया थिगै दं अके ओरैनालाय अके दे लासै लासै रोजाबलांगोन आङो बिखुनजोफोरनो रोजाबलांगोन
Rajabaya, Rajabaya, Nani Haina Mahara, Nani Hasera, Barabara Rajabaya. Sumanare, Sujubai, Sadanai, Promotai, Angni Budung, Yang madu, Rudaya, yang madu, Angni Mohorton, Angni Palestina, ini mulai baru Angni Palestina, ini jarum Kajian moncel berusia full dalam dan yang bersagu dalam sini ini mohon kerja semua. Audience zero mahile kati demo. Ki aile? Zero marile kati demo. Mo eta zero. 261 views. क्या oh iya kita Kalau mengenai serba tamsun mana lagi tuh yang tamsun bilang. itu nih beberapa tuh saya.